क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि पुलिस आउटपस्टनि बेन्दोंनि खेवथायफारा गामिनि थागिबि कल' बसुमतारी 55 बैसोनि बिसि बिसारि बसुमतारी 45 बैसोनि थांनाय बुधबार खालिनिफ्रायनो खारनानै दं। मख'नो गोनांदि खाथिनिनो सासे सुनिला बसुमतारी मुंनि आइजोआ बिसारि बसुमतारीखौ लानानै थांदों होननानै अजद दैखांदों नखरनि सोद्रोमाफोरा। खाथिनिनो सुनिला बसुमतारीया बिखौ लांखारनायनि इसाराखौ रोखायै फोरमायदों। नखरारिफोरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव थाबैनो न'आव हगार हराब्ला लांखारग्रा सुनिला बसुमतारीनि सायाव आयेननि राहा लागोन होननानै फोरमायबावदों बिसारिनि बिबोनाङा। लोगोसे सोरबाफोर बहाबाफोर नुयोब्ला 8011539075 मबाइल नाम्बाराव फोरमायहरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। नोंथांमोनहा बयबो अननानै बर'जों बर' मदद खालामलायदों। नोंथांमोनहा बबावबाफोर नुसनबायोब्ला फन नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरनो हागोन। क'क्राझाराव APCCनि बुंथिगिरि गर्जन मुसाहारिनि बेरफ्रुसार बिबुंथि। जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मखौ बुथारनाय जाथायखौ CBI enquiry नांगौ। BJPआ बिटिआरआव हिंसायारि जाथाय सोमजिहोनो राहा लादों। गोहो दंब्ला बिटिआर सुक्तिनि गेजेरजों प्रमद बर'आ क'क्राझार जिल्लानि DC आरो SPखौ सोलायथों। BJP सरकारा बर'फोरखौ नासयदों आरो नाख्रेबदों। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ नंखाय एनकाउन्टार जाथायनि सायाव दिनैसिम मानो खुगा खेवाखै होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। क'क्राझाराव सोमजिनाय नंखाय एनकाउन्टार जाथायनि सायाव खुगा बेखेवबाय बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ। जाथायनि सायाव संदांनांगौनि थाखाय गिबि मन्थ्रि आरो पुलिस बिफानजों सावरायदों होननानै फोरमायदों प्रमद बर'आ। দুজন ল'ৰা মৃত্যুবৰণ কৰিব লগা হ'ল। এই ঘটনাটো অতি দুঃখিত এটা ঘটনা হয়। আমি কোনো নিবিচাৰো যে কোনো এজন নিৰী আমাৰ যুৱক তেনেকুৱা মৰিব লগা হওক। আৰু বড়োলেণ্ডত এইটো আজিৰ কথা নহয়, তেনেকুৱা বহুত ঘটনা যোৱা দশকৰ পৰা দশক ধৰি হৈ গৈছে।